नंगौ सानसे थाबाव आरो साननै थाबाव आरो साननै थाबाव बे रंजालि बैसागुआ जिहेतु मोनसे मिलौदो देंखोजों बिथांमोना रोजाबनानै बैसागु मेथाइखौ बैसागु फोरबो फालिनायखौ नुनो मोनो। जिहेतु बैसागु बोथोरा जाहैबाय बर' हारिनि मोनसे बिखा बिख्लो होननानै बुंनाय जायो। जिहेतु गोबां नैबे गुरुंजुलि गामिनि गोबां बोराय बेन्थ' लाइमोन सेंग्रा सिख्ला ज' जानानै बिथांमोना बैसागु मोसानायखौ नुनो मोनदों। जिहेतु सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि फ्राय 30 किल'मिटार गोजानसो जाय गामिया आसाम अरुणाचल सिमाजों नांजाबनाय बे गामियाव बिथांमोना गोबां रंजालि बैसागुखौ गोबां रंजा खुसि बा मोनसे मोजां मेथाइ खननानै बायदि मेथाइ देंखो होनानै बिथांमोना मोसानायखौ नुनो मोनदों। दिन्थिगिरि बिथांखौ आं दिन्थिनो खावलायगोन। जिहेतु बर'आ मोनसे आंगो मोनसे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय हारिमु दंखायो हिसाबै दिनै गुरुंजुलि गामिनि गोबां बोराय बेन्थ' लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बेन्थ' रंजानायखौ नुनो मोनदों। जिहेतु खाम जथा सिफुं लानानै जि मोसानाय मोनसे बैसागु फोरबो बे बैसागु फोरबोखौ बिथांमोना फालिनाय नुनो मोनदों। बे समाव आङो मिथिनानै लानो नाजागोन जे नोंथांमोना बेसेबां मालानिफ्राय बैसागु बे मोसानायखौ हाबाफारिखौ लादों? जोङो जोंनि गुरुंजुलि गामिया दिनैसिम 50-60 बोसोर जाबोबाय। जोङो बेबायदिनो रंजा खुसियै जोङो बैसागो बोसोर गोदान हिसाबै जोङो बेबायदिनो बयबो आलो गोजोनै बोराय बान्था गासैबो लानानै जोङो बेबायदिनो रंजायो आरो जोङो गासैखौबो लानानै दिनै बोसोर गोदानखौ बरायनायनि गेजेरजों दाउ खौवौआ जेरैबायदि बैसागु बोथोरखौ बरायो जोंबो बे गुरुंजुलि गामिनि गासैबो जोंनि गुरुंजुलि गामिनि बिबानगिरिफोर दङ, जा गिदिर माइनाव सोरांफोर दङ। जों बेबायदिनो जेरैहाय जोंनि नेरसोन महरै गायसनना दोननाय सिजौ दालाइ सिरिबानि गुदियाव सोरां आलारिया जोंनानै थायो। जों बेबायदिनो बयबो रंजा खुसियै दिनै 50-60 बोसोराव बेबायदिनो सोलिबोगासिनो दङ। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। आरो आं सासे आइजो बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। जिहेतु बैसागु रंजानाय माबायदि मोनदों? बैसागु मोजां मोनदों, जोबोद बिराद मोजां मोनदों जों। मालानिफ्राय मोसागासिनो? जोङो 2 तारिखनिफ्राय मोसादों जों। जिहेतु बैसागुआ दिनैनिफ्राय गाबोन समफोर गैला जाना थागोन। गैला जाना थाबा बिदिनो एसे दुखु मोनसिगोन आरो जों जोब्बा बैसागु बोथोर रंजानाया। गोजोननाय थाबाय बिथाङा। जिहेतु बैसागुआ बर' हारिनि मोनसे रंजानाय फोरबो, गुबै रंजानाय फोरबो। जिहेतु बेखौ लानानै जिहेतु बैसागुआ जोबसिगोन, बेखौ जोबनायखौ बिथांमोना एसे दुखु मोननाय फोरमायदों। खारन बैसागुआ जाहैबाय बर' हारिनि आमाय थुख्लु। बैसागुआ दा थांथों बेबायदियै बिथांमोना मेथाइ खननायनि गेजेरजों गोबां मोसानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला गोबां लाइमोनफ्रा बा बोराय बेन्थ' गथ' गथाय गोबां बेयाव मोसानायखौ नुनो मोनदों। जे बयनिबो खुगायाव नुनो मोनदों जे बैसागु बोथोरनि गोदै देंखो, बैसागु बोथोरनि बायदि गावनि रोंगौथि गोनां मेथाइखौ बिथांमोना मेथाइ खननानै बैसागु मेथाइ बा बैसागु रंजानायखौ बिथांमोना दिनैनि गेजेराव दाजोबथों बायदियै लानानै बिथांमोना बैसागु मोसानायखौ नुदों। आं बे समाव